ओरैजाय नुगोन आरो माथो उल्था जायो नामा बेरायगासिनो आरोखि बिराद मेंबाय बिराद गोलाव थाबाय जोङो बिबार सोरनिबा फुल नांगौबा गोसोआव थाबासो होनो हागौमोनलाय हाय लोगोफोर माबोरै दं नोंथांमोनखौ गिबियाव आंनि गुरमल MRY इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय आंना फाइनालि 1K साबस्क्राइबार जाबाय लोगोफोर नोंथांमोननि सापर्टनि थाखायनो आं दिनै 1K साबस्क्राइबार मोननो हाबाय आरो बिदिनो आंखौ माने 10K 1 लाख साबस्क्राइबार मोनहैनायाव नोंथांमोना आंखौ बिदिनो हेफाजाब होलांबाय थादो आरो नोंथांमोननि अननायखौ अरायसम मोनगोन होननानै आसा मिजिं थिनाय थाबाय ओंख्रि संदों नै माबा आलासि फैनो नागिरदों आलासि माबा बेंगालरावबो आलासि जोबनो थाङा माथो आसामावबो आलासि जोबा बेंगालरावबो आलासि जोबना नै दा आङो अमा बेदरजों बिलाहि संदों आलासि फैगोन आब'नि फिसाला माने फिसाला गोजा गासिबो आदानि फिसाला आब'नि फिसाला दंजोबो आरोना बेंगालराव नायनाय लोगोफोर गोथाव जानो जायाखै अमा बेदर सोर जानो लुगैयो खोन्थाहर आरोबाव नैयाव मा दं लोगोफोर आं खोन्थानो नोंसोरनो बेंगालराव जों मा जायो बेंगालरावनो नै लाइ ओंख्रि नै लाइ रुनाय लाइ मैद्रु ओमफ्राय अमाजों बिलाइ एवनाय आरोना लोगोफोर दे होमबा ना बिदिनो दासो लेट आलासिया नै जाबाय आब'नि फिसाला नै अमा बेदरजों लाइ जालायनोसै बेयाव मा फुल आलु दंलै न'निफ्राय लाबोफानाय नै बेसर रुनाय जानोसै फिसाला गोजा नै फिसालायानो जाबाय नै जालायनोसै बिराद ओंखाम उखैबाय आलासिखिनि नै जालामोन ओंखाम उखैनाया जानोसै लोगोफोर दा जोङो ओंखाम जाखांनानै दा हरनि बे जागोन हरनि 9ता जाबाय हरनि 9तायाव जों बेरायनो थांसै आरो दा जोङो साथामबो नै बेरायनो थांसै दा नोंसोरनो देखायनोसै बेंगलराव हरनि 9ता 10तायाव माबायदि मानसिफ्रा बेरायो माबायदि जायो दखानफ्रा बन्द' जायोना जाया मानसिफ्रा बेरायोना बेराया दा नोंथांमोननो देखायनोसै नालायबाय थादों नोंथांमोना होनबा ना हेलौ थांनो आदै हरावनो बेरायगासिनो दं जोंनि खाथिनिफ्राय आरोना लामा खिनियाव माने थांनोसै अबाव थांनाय जायो ओरैनो आरो टाइम लोगोफोर लाइफ स्टाइलाव बेरायनो फैदोंमोन नै ओरैनो लोगोफोर बेरायनो फैदों ओरैनो लामा आरोना ओंखाम जाखांनानै मा खालामा सानावथ' सुटि मोनाखै नालाय हरावनो बेरायनो फैदों सेंग्राफोराबो नै लोगोफोरा आंना सानैबो फिसाला गोजा लोगोफोरानो असिस बेरायगासिनो नै बिरादनो श्री कृष्ण सागर हटेल लामा बेरायगासिनो लोगोफोर नाइट नै आनारस गोमोन हेलौ लोगोफोर नै जों बेरायगासिनो दङ नायलांबाय थादों नोंथांमोना आंलायदो आरो ओरैसे लाइननो चाइना किउब होनोलै लोगोफोर नै चाइना किउब हा जों दायो चाइनायाव दङ होनलायलायनांगौ चाइना रेस्टुरेन्ट मोनफैबाय जोङो नै दा आरो ओरैजाय नुगोन आरो माथो उल्था जायो नामा बेरायगासिनो आरोखि बिराद मेंबाय बिराद गोलाव थाबाय जोङो बिबार सोरनिबा फुल नांगौबा गोसोआव थाबासो होनो हागौमोनलाय नै जोंसै हटेलनिफ्राय लानानै ओरैजाय बुक फेयार मा सेन्देल दखान दङ मेरला बेफोराव मलाव जों बायनो हाया लोगो बिराद दाम मोनसे गस्ला गांसेनि दामानो 5,000 10,000 स्टार्टिं जायो लोगोफोर बिराद बेराय मेंबाय नायदो लोगोफोर ओरै बेरायबाय बिदिनो खमसे खम 3 किल'मिटारसो थाबाय बारा जाबाय खोमा आं हराव ओंखाम जाखानानै बेरायदों सानाव बेरायनो मोनाखैना ओंखायनो हरावनो बेरायबाय ब्लगबो लाबोनो हायाखै लोगोफोर न'निफ्राय फैनायनिफ्रायनो सुटि मोनथ'वाखैना बेखायनो आं गोदान ब्लगबो लाबोनो हायाखै आया लोगोफोर
बेरायगासिनो दं बिराद बेरायबाय एकदम 4 किल'मिटार 5 किल'मिटार बायदि बेरायबोबाय बेराय फैबाय दं आरोना लोगोफोर दा मोनसेयाव थांगासिनो ओरैनो बेरायदों आरोना टारगेट जेबो गैया प्लान लानाय थाबाय मोनफैनानै आइसक्रिम जानोसै ओरैनो आइसक्रिम जानो नागिरबाय आरोना लोगोफोर बिराद थाबायनो मेंबायना बेखायनो दानैसो आइसक्रिम जानोसै टनिक माने मा बुस्थु लोगोफोर मिथिलाय लाङा जों दा बेरायनो थांना टारगेटआ बै बिल्डिङा बे नुहुरनाय बिल्डिङाव बेरायनो नागिरदों आरोना लोगोफोर नै फाइनालि मोनफैनाय चिकेन बार्गारफोरा इमान गिदिर दङ नै मा करियान स्पाइसि स्पाइसिनो बिराद दंलाबायो आरोना लोगोफोर मोनफैबाय फाइनालि गोदो बेखौ फरमल बुङोमोन दा ओमफ्राय बेलेग बुंग्रा जाबाय आरोना बेलेग नाम जाखो आं फैयाखै सिनेमा टिनेमा देखायजोबो बिराद बेरायफोरनो मोजां जरा बेरायफैनो होननाय आरो दायो हाबायसै दा फेमास बे जोंनि एरियानि बयनिफ्राय फेमासआ बेनो आरोना बेनो लोगोफोर नै गय फिथाइ बायदि गय फिथाइ नै लोगोफोर वेलकाम टु नेक्सास करमांला मोनफैबाय जों बेराय फैनानै एक्सुवेलि नेक्सास बियो सिगां माने माबासोमोन फरमलसोमोन फरमलनिफ्राय दा बियो नेक्स्ट मल जाबाय आरोना बिनि फरमलनि माबाया खारबाय दा बेलेग फैलायबाय गोदान कम्पानि बहुत गिदिर बे जोंनि करमांला एरिया बयनिफ्राय फेमासआ बेनोमोन आरोना बेनि थाखायनो बे करमांला नामजादा फेमासमोन आरोना लोगोफोर दा जों बेयाव जिरायनो लाजिखायो गिबिसियो दा बेयावबो माबा मोनसे बुंलायगोन सिरियाव गाखोलांबाय नै हो बेरायनो लाबोगोन होननानै बेरायनो फैलायबाय सिङाव जेबो नाब्रा इयाव मल मोनगोदो नेक्सास मल जाबाय दायो जोङो दा बेरायफैदो आरोना चाइनानि जापान फिलिपना फैसा थाखाफोरानो गैयालै न'आव थानानै फैसायानो एकदम जोबनानै फैजोब्बाय लोगोफोर फैसा जोबनानै दा जेबो लानो हाया जाबाय ओरैनो होनबाबो खनसे बेरायनो फैबाय गोबावनि उनाव ब्लग सक बानायनाय जायाखै नालाय ओरैनो जेनेबा दा बानायनाय जादों आरोना हाय लोगोफोर बेयाव फिल्मबो देखायो आं लालांनि भिडिअ इयाव जेबो ना रावबो दै हमलाय लानांगौ आं मा बुंनो आरोना जेबो बुंनो हाया माने मा बुंगोन बेखौ नोंसोर नायलांबाय थादों ना आं ओरैनो देखायबाय थाबाय जेनेबा जोंनि बेंगालराव माने बेंगालरनि करमांला एरियायाव बेनो शपिं मला देरसिनमोन ओरैनो देखायबाय जेनेबा आं नोंसोरनो ब्लगबो बेंगालर लाबाय जायाखै नालाय फैनानै ओरैनो गामिनिफोरखौसो आं सम ओरैनो होलाबाय थादोंमोन दा जोङो ओरैनो गोबावनि उनाव दिनै मोनसे ब्लग लाबाय आरोना लोगोफोर जेबो गैया ओरैनो माने माबा दंल' बेराय जोङो जाबायानो ओंखारदो दे ओरैनो 4 ताला ना 5 तालासिम दं बे बिल्डिङा बहुत शपिं मल आरोना गिदिर गिदिर दामि दंजोबो बिराद मोनसे खेबसेनो मोनसेल' गिदिर नङा माने जुथाफोरखौ दा स्पर्ट्सनि जुथाफोर बेयाव बायनो हाया आरोना बिराद दाम खनसे सोंदोंमोन आङो एकदम बिराद दाम बायनो हाया माने सब दामि गोजा ब्रेन्डेड गाव थांफिनसै जोङो
जानो रेकर्डिं माबाया भइस खोनाय जानो ओइ लोगोफोर हरनि 11टा जाबाय हरनि 11टा जाबायना सोरगिदिं नायजाना होनोसै हर जाबाय नै बेयाव आं खनसे हाबखांबाय सिगां सोरबा बाजै दंमोन अब्ला हाबदोंमोन आं बेयाव खनसे हाबखांबाय दा बार बेंगालुरुनि बार लाइनखौ नायनो फैदों बार रेस्टुरेन्ट हरनि 11टा जासिगोन 10:30 जाबाय लोगोफोर सिख्लाफोरा नै बार रेस्टुरेन्टआव सोरहाबा सिख्लाफोरा मानसि गारियाव बिराद दावराव माने इजोंहाय बहुत दावराव आरोना इजों लोगोफोर